जय हिन्द। जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'जों बर' अर जोंगोन नोंथांमोननि सेराव मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आं, बेनि फिननायखौ हर। प्लिज दसे सम धैर्य हमनानै खोनासं। मा कुइसन? बेनिफ्राय फेसबुकनि गेजेराव सोरबा इउटुबार हिनजाव खारनाय गरम जालायबाय। बे फट' होनाय सेंग्राया नंगौब्ला बे सेंग्रानि बागै आं मोजाङैनो मिथिगौ। बबाव मा मावोमोन क'क्राझाराव, बबेयाव मा खामानि मावोमोन बे सेंग्राखौ आं मोजाङै मिथिगौ। नंमारगौब्ला बेनि सोमोन्दैबो हिनजाव खारनायनि सोमोन्दैबो रायज्लायगोन। बेनिफ्राय सेंग्राफोर ओम शान्ति, बुजिदों? ओम शान्ति बुजिदोंना? बेनिफ्राय निम दंफां गायनाय, गामिखौ समायना खालामनाय, जोंनो अक्सिजेननि गोनांथि। दा गोबाङानो गोबां दाउट निम दंफां गायगोन, लामाया फुवार जागोन, दानफाय जागोन। आंनि न' खाथिनि लामायाथ' गुवारबो जाखाया आं मिथिखागौ, नाथाय आं गायग्रोनांगोन, फेदेरनांगोन दै लुनानै, फैनो गोनां समखौ नायनानै। सोर फंबायमोना सानदों नंगौ निम दंफां गायमारनांगौ गामिफोराव, गामियाबो समायना जागोन फोथांनो हायोब्ला, आरो मोजां अक्सिजेनबो मोनगोन। मावनांगोन फंबायमोन, फैनो गोनां माबाखौ नायनानै, बोथोरखौ नायनानै गायनांगोन, खस्थ' खालामनांगोन। जियानो जा, दा आंनि कुइसन, आंनि सोंथिया बेनो। जोंनि बर' हारिनि गेजेराव मेलेमजिबि गोरों गोराफोरा दिनै गावजों गाव सोरनिबा सासेनि मुर्ति बानायलाय सावलाय, मुर्ति बानायलाय सावलाय, बिसोरबो बिसोर, बिसोरबो बिसोर, गुबुन हारिनि सिगाङाव मा देखायनो नागिरदों? सोंथिया, जों गावजों गाव मुर्ति बानाय बानाय सावलाय सावलाय, जोफ्रुलायनानै, खल बारलायना जोनानै, गाबदावलायनानै ना, हासिबदो बुज्रावलायनानै बायदिसिना बेफोरबायदि मुर्ति बानाय बानाय जों बर'जों बर' सावलायलायनानै गुबुन हारिनि सिगाङाव जोंखौ मा सिनायथि होनो नागिरदों? बेनि सोंथिनि फिननायखौ कमेन्ट बक्सआव लिर। आं मानो सोंदों? दिनै जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारि, जोङो गोबां जायगायाव लोगो मोनो। जोंखौ ना, बर'फोरखौ सोरबा सोरबाया मानसि बायदिखौनो खालामा, मानसि बायदिखौनो साना बर'खौ। जोंखौ, जोंनि साखाथिनि जों लोगो मोनो गोबां जायगायावनो। मानो होनब्ला बिसोर जोंखौ मिथिगौ बर'आ मा टाइपनि मानसिफोर, गावजों गाव माबायदि। अब्ला जोंनि बर' समाजनि मेलेमजिबि बेफोर गोरों गोरों मानसिफोरा गावजों गाव मुर्ति सावलायनानै बानायनानै, जोफ्रुलायनानै, हासिब बुलायनानै, सावै सावै दावराव खालामनानै गुबुन हारिनि सिगाङाव मा देखायनो नागिरदों? बेनि फिननायखौ प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सोरबा सावो सोरबा सावा जों बेखौ जेबो बुङा, नाथाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। जों रावखौबो सोंखारिया सोर सावो सावलायबाय थाथो। बेनिफ्राय हिनजाव खारनाय, हिनजाव खारनायनि बाथ्रा बुङोब्ला जोंनि बाक्सायावबो गोबां दङ, नाथाय निउसआ गोबां खम जायो जोंनि बाक्सायाव। बबेबा बबेबा गामियाव 7 बा 6 जना लासै दंनो उन्दै बैसोआव हाबा जानानै खारनाय। जोंनि बाक्सायावबो दङ, गामियावनो दङ। सोर सोर गामियाव बेसेबां दङ बेखौबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन। बेनिफ्राय साख्रि मावनाय, आंनि खाथियावबो दंबयो, आर्मिनि हिनजाव खारनायबो दंबयो। आर्मिनि हिनजाव हमनानै बुजानायबो दंबयो आंनि खाथियावबो। बेनिफ्राय लास्टाव हौवाखौ गारना खारथारनाय, बिब्दिबो दङ आंनि खाथियावबो। बेनिफ्राय जेब्ला रायजोफोरा हमनानै मिटिं खालामो, अब्लानिया हौवाखौ मा बाथ्रा बुंदों मिथिबायना? खोन्थाथावा भिडिअ'आवनो। सोरबाया बिसाराया पेन्सनाव फैलायलांबाय, हिनजावा खारनानै गथ' गथायखौ लानानै न'खौबो बिल्डिं नुदोंमोन, बरे हारसिं दोङो दा दुखु सुखुनि गेजेरजों। नाथाय ससियेल मिडियायाव फैयाखै बिचाराफोरा, हिनजावखौबो नागिरना फैयाखै, दावरावबो खालामाखै। जोंनि बर' समाजाव गोबां दङ हिनजाव खारनाय। बेनिखायनो सेंग्राफोर, उन्दै बैसोआव हाबा जानो, गथ' सासे सानै खांनो, बेनि उनाव संसार जानो हायाब्ला संसार जानायाव माला मा जागोन खुनु गेरेन्टि गैया। थाखा फैसानिबो दावराव दावसि जानो हागोन। आरो सोरबा हौवाया हाबा खालामखांनानै 6-7 बोसोर जानायनि उनाव हिनजावखौ सैया सैया खालामनोबो बारा गोबाव नाङा, गुबुन सिख्लाजों फेसबुकाव रायज्लाय रायज्लाय हौवा हिनजाव अनज्लायनाय गैयि जालांगोन। सोरबा सिख्लायाबो हाबा जाखांना गथ' खांनायनि उनाव 7-8 बोसोर थाखांनायनि उनाव
हा हौवाजों गोसो अरा थाखा फैसानि बिथिंनिफ्राय बायदिसिना जाथाय जालांनो हागौ संसार जानायाव जेबो बुंनो हाया संसार जानायाव सोरनि फालायाव मा गोलैगोन मालाबाबो रावखौबो बुजायनो हाया संसार जानायाव बेनिखायनो सेंग्राफोर सिख्लाफोरजों हाबा जाखांनानै हिनजावफोरजों मिलायनो हायाब्ला ओम शान्ति जानांगोन ओम शान्ति बिराद शान्ति ओम शान्ति बेनिख्रुइ आरो शान्ति गैया आरो मोजां बाथ्रा सावरायनाय जिबननि बागै पाप मावनो गिनाय ओम शान्तियाव हाबनानै बिराद मोजां साननाय हनाय बाथ्रा बुंनाय ओम शान्तियाव थांनानै ओम शान्तिनि बाथ्राफोरखौबो खोनासं जिबना गोबां शान्ति मोनगोन हा थांनो नामा सेंग्राफोर ओम शान्तियाव आं लाइभआव बुंगासिनो दङ ओइ फंबायमोन ओम शान्ति जानांसिगौ नङाब्ला जानाय नंला संसाराव हा अयथासार दावराव दावसि नांलाय खमलाय बुदलाय सुलाय थाखा फैसानि जानाय लोंनायनि हिनजाव गारलायना खारलायनायनि हौवाया गोदान लाना खारनायनि पुरा दावराव दावसि ओम शान्ति जानानै थानांगोन स्रि स्राय जेबो गैया जिबनाव हा सेंग्राफोर ओम शान्ति जानांगोन बेफोरबायदिब्ला बा खारखामाय सेंग्राफोर जिबनाव माला मा जागोन खुनु गेरेन्टि गैया भाई मालानि समाव बबेथिं हौवा हिनजावनि गेजेराव अनलायनाय गैयै जागोन मालाबाबो बुंनो हाया जोंनि बर' समाजाव उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानानै मोनफ्रोमबो गामियावनो दंफ्रामो खारनाय अब्ला बेफोरखौ नायनानै जों सोलोंनो हायो गोबां बाथ्रा सोलोंनो हायो जोङो हा सेंग्राफोर जियानो जा सेंग्राफोर निम दंफां गायनांगौ जायगाखौ समायना खालामनांगौ मानो होनोब्ला दिनैनि दिनाव न' गिदिर गिदिर बिल्डिं लुयो न'खौ समायना खालामनो थाखाय ग्लास होयो बे ग्लासावनो साना नांनानै रिफ्लेक्ट जानानै आरो मा गरमा बारा जायो हा जेसेबांनो न' गिदिर गिदिर जेसेबांनो हा पाक्कानि लामा जेसेबांनो ग्लासनि न' एसेबांनो गरमा बारायलांगोन एसेबांनो मोजां बिल्डिं लुलांगोन एसेबांनो गरमा बारा जालांबाय थागोन दा बेखौ बासायनो थाखाय जों मा खालामनांगोन मोजां निम दंफां बेफोरखौ गायनांगोन साखाथिनिफ्राय लारि गायनांगोन अब्लानिया जाहाथे बैफोर ग्लासनि गुदुं जानायखौबो जोङो दंफांजों थान्दा खालामनो हायो खोमा मानो होनोब्ला दिनैनि दिनाव आं गोबां भिडिअ नायगासिनो दङ गुबुन माने वर्ल्डआव गुबुन जायगायाव फिसा जायगाफोराव टाउनफोराव मा खालामखो थाबायनाय खालामबाय गारि सोनो मोना पलुसननि थाखाय बेनिफ्राय ओरैबायदि समायना खालामदो दै नाव जावो नावजों थाङो गारिया थाबाय मोनसे गोजान जायगायाव बेनिफ्राय बे टाउनाव सहराव माने रावबो गारि सालायनो मोनला गासैबो थाबायजोबो पलुसननि थाखाय दंफां गोजा ओरैबायदि समायना खालामगासिनो दङ हा वर्ल्डआव बबेबा गावबा गावनि जायगाखौ बेफोरबायदिबो दिनैनि दिनाव जागासिनो दं अब्ला जोङो बैफोरखौसो नायनांगो माबायदि खालामदो पलुसननिफ्राय बासायनो थाखाय मोनसे टाउनखौ गारि सोनो होयि खालामदों थाबायनाय दैजों थांनाय अब्ला नाय बेफोरखौसो नायनांगौ जाना फैदो जों दा माने फिउचारखौ नाहरनानै अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द